गोदान सोलोंथाइ बोसोरा 1 दान बारलांबाय नाथाय दासिमबो बर' बिजोङाव फरा बिजाब मोनफुङाखै। जाउनाव बर' फरायसाफ्रा गुनगोनां सोलोंथाइनिफ्राय नेवसिजानो गोनां जादों। हादोरसाजों लोगोसे धेमाजि जिल्लानि सिलाफोथार हालामनि दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियावबो फरा बिजाब मोनफुंनो हायाखै। गोबां जेंनायाव गोग्लैदों बर' बिजोंनि फरायसाफोरा। धेमाजि जिल्ला एबसु आरो सिलाफोथार दखरा एबसुआ बिजाब मोनैनि जेंनाखौ लानानै आसामनि सोलोंथाइ बिफाननो फारिलाइ गथायसेयावबो दासिमबो बिजाबखौ मोनफुंजोबनो हायैयाव खुद्रिनाय फोरमायदों आरो बे आयदायाव जों धेमाजिनिफ्राय खौरांगिरि बिनाराम बसुमतारी जर'खा मोनसे फोरमायनो लादों। बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे सिदलायाव दंफैयो। बे सिदलायाव मोनसे समस्या जादों। बे समस्यायानो जाहैबाय बिथांमोना लेखा मोनाखै। जाय लेखा मोनैनि थाखाय बिथांमोना सोलोंथाइ लानायाव बिथांमोना गोबां उसुबिदायाव जेंनाजों बा मोगा मोगि जानानै दं। बिथांमोना लेखा मोनैनि जाहोनाव फ्राय दैमालु बड' हाइ स्कुलनि गासै स्टुडेन्टफ्रानो फ्राय लेखाखौ मोननाय जायाखै होननानै बुंदों। गासैबो लेखाखौनो बिथांमोना मोननाय जायाखै होनदों। लोगोसेनो एमइ स्कुलनि माखासे साबजेक्ट बे साबजेक्टनि लेखाखौ मोननाय जायाखै। बे समाव आंजों लोगोसे दङ सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिपुल नार्जारि। लोगोसेनो बेहाय केमेरा पार्सन नोंथांमोननि थाखाय स्टुडेन्टफोराबो बे समाव गसंनानै दङ। बिथांमोननिफ्राय आं मिथिनो नाजागोन मा लेखाखौ मोनदों मोनाखै आरो दिनै एग्जाम जानो गोनांसै बेयावबो दासिमबो लेखा मोनाखैब्ला सोलोंथाइ लानायाव माबायदि मोजां सोलोंथाइ मोनगोन बेयावबो मोनसे साननो गोनां जाबाय। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ आङो बिपुल नार्जारि बिथांनिसिम आङो लाबोनो थाखाय दिनै नोंथाङा दिनै बे फरायसालियाव गसंनानै थानांगौ जादों। मानि थाखाय थानांगौ जादों आरो मा फोरमायगोन? दासिमबो लेखा मोनाखै होननानै जों मिथि मोनदों। नंगौ थारैनो सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, सिलाफोथार दखरा बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारियारि आफादफोरा दिनै जोङो बेखौनो नुदों जे जोंनि माखासे गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफ्राव दिनैसिमबो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बिजाबनि आंखाल दङ। बे आंखालखौ जोङो थाबैनो सुफुंनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानखौ जोङो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जोङो खावलायहरनो नागिरदों। दिनै गुदि फरायसालियावबो जोंहा इनभाइरमेन्टेल साइन्स आबहावा दिनै इंराजि माखासे थाखो श्रेनिफ्राव दिनै